गिबिसिनथाराव जोंनि बे फाइसआ बाख्नाय जाथों आरो नैथियाव आंनि बे चेनेलाव नायनाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जों दिनै माखासे जोबनायनि सिनफोर एबा हांखोफोरखौ सोलोंगोन। बेखौ मोननो हागोन जाहैबाय माथाइनि 24:3 नायबा जों मोननो हायो। बेयाव लिरनाय दं, अलिभ हाजोआव हारसिङै जनानै थानाय समाव चेलाफ्रा बिनियाव थांनानै होनदों, जोंनो खोथा बेफोरो माब्ला जागोन आरो नोंनि फैनायनि आरो संसारनि जोबनायनि हांखोआ मा? जिसुआ बुंफिनबाय, सिरि मोननानै था आरो रावबो नोंसोरखौ आन्दायहोयि बादि, मानोना गोबां आंनि मुं लानानै होनगोन, आंनो ख्रीष्टआ आरो बिसोरो गोबांखौनो आन्दायहोगोन। बेयाव जों चेलाफोरखौ इसोरनियाव सोंनायखौ नुनो मोनो जे इसोरनि चेलाफ्रा इसोरनियाव बेबायदि सोंदों, जोबनाय दिनफ्रा माब्ला जागोन आरो नोंनि फैफिनगोन आरो संसारनि जोबनायनि हांखोआ मा? इसोरा गावनि चेलाफोरखौ बुंफिनबाय, सिरि मोननानै था, रावबो नोंसोरखौ आन्दायहोनो हायै बादि, मानोना इसोरा बुंलांखादों गोबां नंखाय नाबिफोर ओंखारगोन आरो बे नंखाय नाबिफ्रा इसोरनि मुं लानानै गोबां ख्रीष्ट सिबियारिफोरखौ आन्दायहोगोन होननानै बुंदों आरो बे नंखाय नाबिफ्रा गोमोथाव खामानिफोर मावगोन होननानै बुंदों। आरो जोबनाय दिन खाथिफ्राव जों गोबां दावहा नांनायफोरखौ खोनागोन होननानै बुंदों। दायो बे बाथ्राफ्रा फिरिनिफ्राय फिरि जाबोदों। दायो हादरजों हादर दावहा नांदों, नाथाय इसोरा जोंखौ बेफोरखौ खोनानानै गिनो थिनाखै। बेफोरो जाखाथारगोन होननानैसो बुंदों। अब्लाबो जोबनाया जाथ'वाखै होननानैसो बुंदों। फोलेरा फोलेरनि जेंना आरो मानसिया मानसिनि जेंना गसंगोन होननानै बुंदों। सुथुरफ्रा जोंखौ नासयग्राफोरनि आखायाव गथायगोन होननानै बुंदों आरो सिथारहोगोन होननानै बुंदों। इसोरखौ फोथायग्रा साफ्रोमबो इसोरखौ फोथायनायनि जुनै जों मुगैजागोन होननानै बुंदों आरो बै समावनो नंखाय नाबिफ्राबो उजिगोन होननानै बुंदों आरो गोबांखौनो आन्दायहोगोन आरो फोथायनायनिफ्राय उनस्लदहोगोन होननानै बुंदों। बै समाव इनाया बांलांगोन आरो इनाया बांलांनायखाय गोबां मानसिनिफ्राय अननायफ्रा गोमालांगोन होननानै बुंदों। नाथाय जायफ्रा बै समाव जोबजासे सैसोनो हागोन, इसोरा बिखौसो बासायगोन होननानै बुंदों आरो बासायनानै जोंखौ सोरगो रायजोआव लांगोन होननानैबो बुंदों।